लोगोसे एनडिबिआ नै एकर्ड जानोसैनो होननानै आबसुआ खोनानायजों लोगोसे गावस्रा माथा गरम जानानै माने बारस'दों। बुंनो थाङोबा बिथांमोना गाज्रि मोननो नाङा, आं सिदा सिदिखौ बुंसै। मानो होनना बुंबा मोनसे सल'आव दङ, अमा हालेवनायाव माने अमा हालेवनायाव सैमा गारलानाय। आरो लोगोसे बेनो जेन'बा जोंना नैबे रिहाबिलिटेसननि बेलायाव जोङो मोनफुंजोबनो हायैया जाहैबाय जोंहा डिरेन फेक्सन हिसाबै जोंहा बुहुत नासयजादों गभर्नमेन्टजों। मानो होनना बुङोबा डिरेना बिपिएफ होनना बुंबाय थायो, खिन्थु बिपिएफ दासिमबो बिपिएफ बा इउपिपिएलनि खुनु सोमोन्दो गैला। दा जेनाखि एनडिबिजोंनो जुदि एकर्डा जानानै फैदों, एनडिबिखौ लानानैनो जुदि मोनसे सान्ति सक्तिया जानानै फैबायब्ला जोङो बे सान्ति सक्तिनि गेजेरजोंनो जेनाखि एनडिबिनि मोननांगौ मोन्थाय बेखौ गासिबो मोनजोबनांगोन। खारन मानो होनना बुङोबा जोंना बे जेन'बा गावजों गावनि गेजेरावनो सोरबा इउपिपिएल बिपिएफ जानांगौनि खोथा गैयिनि थाखाय खोथा गैया। बिनि थाखायनो जोंना मोनसे इउनाइटेड फराम जोनोम जादों। दा इउनाइटेड फराम जोनोम जाखांनायनि उनावबो दिनै बिपिएफ इउपिपिएल होननानै बुंबाय थायोबा बुहुत माने सिन्था खालामनांगौ जायो। खारन मानो होनना बुङोबा एकर्डनि बेलायावबो सिन्था खालामदो। एकर्डा दिनै जेन'बा डिरेन सारनि थ्रुयै जादों, नोंगौ जों मिन्थिगौ। डिरेन सारा सिगां समाव जेन'बा एनडिपिनि सासे प्रेसिडेन्टमोन, जोंना गबिन्द सारा जेन'बा सेक्रेटारिमोन। खिन्थु गबिन्द सारानो ओरैबायदि जादों, बेना भुल मावनाया मोनसेया माने सासे प्रेसिडेन्ट बिफाखौ जेन'बा फिसालाया होखारनाय, फिसाला देथारलायनाय बेबादि अबस्थायाव थांनो नागिरदोंमोन आरो। दा बेखौ जेन'बा लाजिनांनानै बिफा हिसाबै लाजिनांनानै बिथाङा बिपिएफ दोलोजों बा हाग्रामा महिलारिमोनजों दिनै मिलायनानै आखाइ हमलायनायनि उनावहाय जों खोनानाय मथे आखाइ हमखांनायनि उनावहाय जेन'बा जोंना सर्मानन्द सनवालमोनजों जेन'बा बिथाङा सानैजों रायज्लायहैदों। रायज्लायखांनायनि उनाव सर्मानन्द सनवालनि थ्रु लानानै दिल्लीसिम बे रेकर्डआ सहैदों। दिल्लीसिम सहैनायजों लोगोसे एनडिबिआ नै एकर्ड जानोसैनो होननानै आबसुआ खोनानायजों लोगोसे गावस्रा माथा गरम जानानै माने बारस'दों। बुंनो थाङोबा बिथांमोना गाज्रि मोननो नाङा, आं सिदा सिदिखौ बुंसै। मानो होनना बुंबा मोनसे सल'आव दङ, अमा हालेवनायाव माने अमा हालेवनायाव सैमा गारलानाय। खारन बेयो जाहैबाय अमाया ओरैबायदि, बे माहाजोना अमानो माने जाय मानसिया बेखौ हालेवनो हागोन बा सैमानि गेजेराव मानैनि गेजेराव जाय हालेवनो हागोन होननानै बेनो जाय हालेवगोन बे हालेवग्रा मानसिनो जेन'बा जानाय लोंनाया क्लियार जागोन, ना बेदर गोसोबादि मोनजागोन। खिन्थु अमाया बेल'नो हालेवखांनायनि उनाव हाद्रि हुद्रि हालेवखांनायनि उनाव फुरा गरम बारा, बेना दुगैनाया दसेया जाया। खिन्थु दा गरम बारानि दारैहाय माने हाब्रुआव दुगैहैनायाव, गोबावद्राय दुगैनायाव बेयाव सैमाया खारला खुरला मोनजादों आरो बे सिस्टेम थांनो नागिरदों। दा बिथांमोना गाज्रि मोननो नाङा गावसोरखौ सैमायाव बाहायदों होननानै। एनडिबि हिसाबै जोंहा सान्ति सक्तिया जाबाय बलेथे, जेरैबायदि सान्ति सक्तिया जादों, खिन्थु एनडिबिनि गेजेरावसो मोनसे बिटिआर सिप बा बिटिसि सिपआ जानांगौमोन। दिनै एनडिबिनि गेजेराव बिटिसि सिप जानो हायैनि थाखायनो जोंहा एनडिबिआ गोदाव सोराव। आरो मोनसे समाव एनडिबिआ जेलानाखि हाग्रायाव दंमोन, बे समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुहुत खोथा होबोनाय दङ। सोरबा बायदिया जेन'बा ओंखाम जाखां लोंखां अबेबा बिफां सायाव जिरायनायाव बर' रायजो राजाफोरनि थाखाय जेलानाखि एनडिबिआ उदांस्रि बा बर'लेण्डखौ लाबोनो हाया, बा बर' रायजो राजाफोरखौ मोजां सान्थि भाबै दोननो हाया बा नायनो रोङा, अब्लासिम माने जोङो बेफोरबायदि नायनो हानायनि क्षमता फैया, अब्लासिम जोङो माने जिराया। आंसो थैलांनो हागौ, नाथाय आं बादि जोहोलावा हाजार हाजार उजिगोन होननाय मोनसे बाथ्रा दंमोन। दिनै बेयाव जोंहा लाजिनांथावथाव, खिन्थु बिनि दायनिगिरिया जोङो एनडिबिआ नङा। खारन मानो होनना बुङोबा एनडिबिआ जुदि गासिबो माबाखौ जुदि मावजोबनो मोननायमोनब्ला हयथ' रायजो राजाफोरखौबो सुबिदा होगौमोन। खिन्थु एनडिबिआ दिनै जेरावबो एनडिबिआ गावनो बिबाबो दिनैसिम बिनानै मोनजाफेराखै। दा गोदाव सोराव माखौ जागोन माखौ लोंगोन, साम' जादों ना खांख्राइ जादों सोर मिथिदों। दा बेबादि भाबै रायजो राजाफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ रावखौबो नायनो हायैनि खारन जाहोनानो बेनो आरो। जोंहा रिहाबिलिटेसननि बेलायाव गासिबो मोनजोबनांगौ। डिरेन फेक्सन हिसाबै डिरेनखौ जोगारनानै डिरेन ग्रुपआ मा दानि लिस्ट ओंखारनायानो ओरैबायदि जादों। खारन आरडि फेक्सननिफ्राय पिनिफ्राय गबिन्द मोननिफ्राय बा एसनिफ्राय गासिबो क्लियारलि ओंखारजोब्बाय। दा बेयाव सोरनिबा आखाइ दङ होननानै जोंहा सानोसो। खारन मानो होननानै बुङोबा ओरैबायदि जाबाय, बियो जोंनि साननो गोनाङा बिसिनिखौ लामसाम एसे खालामनानै होदो, नङाबा बिसोरबो गाव खुद्रिगोन होननानैहाय बेबायदि माने 100आवहाय 5% दिरुननानै होनाय बादि सिस्टेमा जानानै फैदों। बेखायनो बेयाव एनडिबि हिसाबै खुनु राजनितिकजों लोब्बा गैयालासिनो, राजनितिकखौ सानालासिनो, राजनितिकनि जोङो सिन्था खालामालासिनो जोंनि एनडिबिनि जेनांगौ मोननांगौ मोन्थाय बेखौ जेरैखि जाया मानो गासिखौबो समानै माने क्लियार खालामनानै होजोबनांगौ।